हेल' लोगोफोर, नै दिनै जाहा निउ इयारनि पिकनिक जाहैनो नागिरदों आरो भैरबकुन्द'आव। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। जाहा मामामोना काराव फैदों आरो आंथ' काराव गाखोनो हाया नालाय, ओंखायनो ओइलाय उनथिंजाय स्कुटियाव गाखोना फैदों। नै जोङो दायो भैरबकुन्द'आव सफैबायानो। आङो स्कुटिनिफ्राय ओंखारग्रोबाय, ओमफ्राय दायो अरेन्जफोर बायनानै लाग्रोनोसै।
नै लोगोफोर दासो जायगाखौ नागिरै बेहाय मोनबाय। ओमफ्राय दायो बेहाय ओंखाम जानोसै आरो जोंथ' ओंखाम ओंख्रिफोरखौ न'निफ्राय संनानै लाबोखानायमोन नालाय, ओंखायनो दायो दिहुननानैल' जानोसै। जों दायो ओंखाम ओंख्रिफोरखौ जाग्रोनानै लानोसै, बिनि उनाव बेरायबाय थानोसै। लोगोफोर नै आं दायो ओंखाम जाखांबाय, ओमफ्राय आं लोमजादोंमोन ना, ओंखायनो आङो मेडिसिनबो जागोन दायो। लोमजाबाबो फैबाय पिकनिक जानो निउ इयारनि। नै लोगोफोर, जोंना मिउजिक बक्सआनो फिसाथारमोन, अब्लाबो एसे इन्ट्रेस्टनि दामबाय आरो। मालायफोरनिखौसो खोनाफैजोबो, मालाय बिसोरो पिकनिक जानायाव इसिबां गिदिर डेक्स लानानै फैयो, ओमफ्राय दामोना बिसिनिखौसो खोनाफैजोबखायो। अब्लाबो दायो दामबाय आरो। ओंखाम जाखांनानै नै दायो आं अरेन्ज जाबाय थादों, जानायावनो दामबाय मिउजिकखौ। नै बे दैया जा मोजांखा, नै आं दुगैनोसो लुबैलायबाय। गोजोंथारखा नै दैया, जा मोजांखा।
नै जों दायो दलांजों फैनानै सर्टकाट लामाजों थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय आंबो सानदोंमोन गाखोनाया इजि जागोन होननानै खिन्थु डेन्जार गोराखासो गाखोबाय गाखोनो हास्रायासै आङो। दायो आंखौ आन्टियासो हमनानै गोजौसिम लांबाय आरो। लोगोफोर गोजौनिफ्राय गाखोबोनानै जा मेंखाबाय। नै लोगोफोर जों दायो उदालगुरि मोनफैफिनबाय। ओमफ्राय दायो 6टासो जाबायदां, मोनालायबाय खोमसिलायबाय। दायो सेकेन्ड स्कुलनि टार्निं मोनफैबाय नै। ओमफ्राय दायो जोंहानि न'सिम मोनहैनो दायो 5 मिनिट्सफोर नांबावगौ। स' आं दायो न'आव थांबाय थानोसै। थ' बाय बाय।